लोगोफोर नै जाबिया बन दानस्रिदो नै नायनो हागोन नोंथांमोना मोसालायबाय बिथाङा दायो नै आबौआ माबा माबि दानबाय दं बिथाङा नै बुah बुah kap मोसास्रोलायदोसं How? गिदिंना होफाबाय थायो. So hello लोगोफोर, welcome back to my YouTube channel with another video. So guys, नोंथांमोनखौ दिनै बरायलायबाय गोदान भिडिअजों लोगोसे दा बेलासि टाइम, इभिनिं टाइम, गोजोन बेलासि आरोना. So नै न'आवनो दंथ'यो नालाय आबैजोंनो दंथ'यो दा खाथियाव. बन दानस्रिगासिनो आरोना बिथाङा. बुरि मानसि नालाय इफोरखौनो मावना जायाबा माथो मावना जागोन. बन दाननायानो आरो बुरि मानसिफोरालाय माथो दंबावो. दानख्रु दानख्रा मावख्रु मावख्रा खनथु खनथाम बुरि मानसि. Ini ya buah, buah, buah. Dari kep zang bitanga. Nai nagan tangmuna. Buah, buah. Buah, buah. Nih silam belasi jabai aruna time. So time besang sekian naiknya konse. So itu jasian nih 6 PM jasian aruna guys man. Ini abu pak, wah kita beli ya. Sero, le. 그래야. 네, 지금 아버야로나 비응. 저번에 마우티 비타. मा ओंख्रि संहांदो दिनै? दालि इसिङाव हाबबाय. स' इसिङाव हाबबाय आरोना आबैया दा ओंखाम संसिगोन. बिनिफ्राय नै आबौआ आरो मोनफैफिनलायबाय नै. सेखा गंखाय लादो बिथाङा. नै बिथाङा नै नायनो हागोन नोंथांमोना. बुआ बुआ खर'खौ फिस्रावलायबाय. बोरो मोखाङा बोरो. लाजिदोफ्लालायगोन खोब माखौबा. बिथाङा दा लाजिदों आरोना, लाजिगुसु जादों. लाजिगुसु सेंग्रा नालाय. मिनिबाय दं आसला आबैया. जोहोलावखौ नुनानै मिनिबाय दं आरो दा पेहेलि जादों. वाव बिबारा लाखटासि. हर आं सिगनि हर. बेसेसिबो नायनो आं.
So आं दा सिबनोसै आरोना आं मा रनखायो दे बेखौ जेथिं माबायदि हासिबनाय फालियो आंखौ so नायनो हागोन नोंथांमोना so नाय बिथाङा so नै सेस्लायावनो फाग्लासो बिफाङा बिफां माने बिफां नङा दाता